उदालगुरियाव बनसुनि नै हाल्ला खालामलायबायलै जेरावबो बन्द' जादोंब्लाबो दिनै उदालगुरियाव नै एरेस्ट जायाबानो जाबायलै এইখানে পুলিশের আর সব গরু গাড়ি অত রাখাই মিটিং হচ্ছে গাড়ি আছে বেনার সময় দিল নতুনই আছে Benar lo pare. Bonsun गासैबो बेसिस दङ जोंहा गावहानो राव थुनलाइ हारिमु गावहानो सिनायथि आलादायै दंखायो गतिके
बेबायदि मोनसे डिस्टिंक्ट मोनसे एथनिसिटि मोनसे जोंहा सिनायथि थानाय मोनसे हारि जाय हारिया गोदो रायजो दङमोन राजा दङमोन साम्राज्य दङमोन गासै आसामखौनो बेंदोंमोन उत्तर पूर्बाञ्चलाव जोंनो बयनिख्रुइबो देरसिन हारिमोन गिदिर मोनसे साम्राज्य खुंनाय बे हारिया दिनै आरोबाव आलादा हारिनि थाखाय संग्राम खालामफिननो गोनां जानाया जोबोद दुखुनि बाथ्रा बेनिखायनो केन्द्रीय सरकारा बेखौ गोख्रैयैनो आसाम सरकारा बेखौनो गोख्रैयैनो बे सरकारा स्टेटनि दाबिखौ मदद होनानै मानिना लानानै जोंखौ अराय सम गोजोननि थाखाय जाहाथे थांनानै थानो होयो खाबु होयो जोंनि निरापत्ताखौ जाहाथे निश्चित खालामना होयो बेखौनो आंनिफ्राय आं खावलायो दाखालबावसो जिहेतु नैरोजा बिटिआर सुक्ति जादों दा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जिहेतु एरिया एक्सटेनसननि खोथा दङ जुदि सरकारा बेखौ थाबैनो जुदि मावफुंना होयोब्ला नोंथांमोना गनायनानै लागोन दाखालि सुक्तिनि गेजेरजों एरिया एक्सटेनसननि बाथ्रा बुंदों नाथाय बे एरिया एक्सटेनसननि बाथ्राया सुक्तियाव मोजाङै रोखायै फोरमायनाय जायाखै जोङो सुक्तियाव नुनो मोनाखै जे एरिया एक्सटेनसन जागोन जागोन बा जोङो गहपुर ओनसोल बा लखिमपुर ओनसोलाव हाबगोन बे बाथ्राया सुक्तियाव बे इनपुट जायाखै बेनिखायनो जोङो बेखौ सोंखारिदों दा बे सुक्तिनि गेजेरजों एक्सटेनसननि बाथ्रा गैया परन्तु बेवहाय एक्सक्लुजननिसो बाथ्रा दङ जोंनि माखासे जिल्ला हाबखानाय बिटिसिनि गामिफोर जायफोर कालबे बेल्ट ब्लकनि जायफोर एरिया बिटिसि हाबखाबायमोन जों सासन खालामखाबायमोन बे गामिफोरखौ ओनसोलफोरखौ टाउनफोरखौ बरन्स पार्सेन्टेजखौ लानानै बा कन्टिनिउटिनि माखासे बाथ्राखौ लानानै दानख'नायनिसो बे सुक्तियाव लिरनाय दङ बेनिखायनो बे सुक्तिखौ जोङो मानिनानै लानो हाया खारन जोंनि हाबखानाय गामिफोर दानख'जानो मोना गेजेरै जों थानांगौ आरो बेजोंहाय सानजाहा जिखुनु पार्टि एक्सटेनसन जानांगौ जोंनि जेराव ट्राइबेल मेजरिटि ओनसोल बे मेजरिटि ओनसोलखौ बिना कन्डिसनाव बाय कन्टिनिउटिनि बाथ्रा जानो मोना बाय 50% माबा 60% बेफोरबायदि माखासे बे 60% जानो मोना बे गोदो गोदायनिफ्राय जोंनि जायगामोन बेवहाय रायजो जादों आरो जायफोर जोंजों लोगोसे रायजो जानाय माखासे जनगोष्ठीनि मानसि दङ बिसोर जोंजोंनो गोदोनिफ्राय बे दाबिजों बे जोंनि दाबिखौ बिथांमोनाबो गनायदों बिथांमोनाबो जोंजों लोगोसे रायजो जानो बिथांमोनाबो जौगानायखौ लुबैयो बेनिखायनो गासैबो बे ओनसोलनि जायफोर सुखिया जायफोर एकेबारे माने बेकवार्ड सेक्टरनि जिल्ला मानसि बे मानसिफोरखौ लानानैसो जों बे आलादा हादोरनि सृष्टिखौ जोङो खालामनानै दाबि खालामनो हादों बेनिखायनो बेवहाय बबेबा असमिया रावारि असमिया हारि बा आसाम गभर्नमेन्टआ बेखौ होबथानाया बे स्वाभाबिक बिसोरो राजखान्थिखौ नायनानै गावसोरनि गासिबो पावार फाउन्सखौ नायनानै बिथांमोना बेखौ गनाया जानो हागौ नाथाय बेखौ जेब्लासिमहालागै गनाया अब्लासिमहालागै बे संग्रामा सोलिबाय थागोन बे आन्दलना सोलिबाय थागोन बनसुल' नङा बनसुजों लोगोसे आरो हाजार रायजोफोर बेवहाय लोगो लाफैगोन बिभिन्न जोंहा संगठनफोरा लोगो लाफैगोन सानसेब्लाबो जोङो बे आलादा हादोरनि जिथु सिमां बे सिमांखौ जोङो मोगथाङाव जाफुंहोगोन